दिनै खाथियाव फैनानै लोगो हमफैथारबाय फट' लागासिनो बे बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक शेयारबो खालामदो जोबोर खुलुमबाय फाइनाली आब' गिफ्टखौ दिनै लोगो मोननानै जा गिफ्ट मोनबाय आरोना आब' थेंक इउ हेपि बैसागु टु अल अफ इउ फाइनाली नै आब' सारानिखौ लोगो मोननानै जा हेपि मोनबाय ना ओमफ्राय नै ओरैजाय नै सार बिग्रायबो दं आरो फट' लानानै फैसै आब' गोजोननाय थाबाय एसे मिनिबावलाय आब' बिराद साइज नुदों आब'खौ मिनिनायाव बिराद साइज नुयो औ बे बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक शेयारबो खालामदो जोबोर खुलुमबाय